बे फाग्लियालाय मा दौदिन जाखांलायखोब्रा ओइ मा दावराव जाबाय दं इयाव दावरावसो जादों नों दावरावसो जादों दां बोरै नोंनि ना बेदर रोनो जाहोगोन ना आंखौ लाबोनाया माथो मास मोननै मोनथाम बारलांबाय ना थुख्रासे बेदर दरसेखौनो जाहोफैनो नों आंखौ जाहोगोनब्रा जाहोगोन बेखौनो एथ'ग्राब दावराव जानांबाय नोङो आरो दिनै मंगलबारावसो मंगलबाराव ना बेदर जाब्ला मा जायो नों मिथिया नामा मानसिया मंग्लिग्लि गोमोमो जायोनो सोरनो मेया खिथानाय जाहोनायाखै बेखौ बुं मंगलबार बारायासो दाय जादों दिनैनो दानो लायनोबालाय लायाबा दाला बन्द जाजोबगोन हेहे ताला बन्द मा मोनसे तालायाबा बन्द जागोनलै सिगांनि माथो गांनाव देखायदोंमोनलै थाखाखौलाय माजों बाबु आंनि 2000 बाखिखौनो होनो हायाखै गैया आं बाखि हरनाय नङा साला बाखि नागिरफैबाय थागोन आंनो ना बाखि नांगौमोनलै गैया नोंनि आगोलनियानो 5000 रां दंखायो बे 5000खौ होआब्ला आं नोंनो बाखि हरनाय जानाय नङा आंनि खिबुनि बेसर बेगर हाबजाया जादो नों बाखि बिनो फैदो थां आइडिया थससे है ओइ फाग्ला माबाया दिन्थाया थैद मा खालामदोंलै बेयावलाय है फाग्ला खिदों खिदों औ लेट्रिनखौ नागिरना मोनासै नों बेयावसो खिफैबाय औलै फाग्लाया गहमारबायसो खोमा आंनि आयदाखौ नों मा पात्ता मोननो अरदोलै अरदो नङाबा थाला बन्द अरदोलै अरदो दाबो अराब्रा अरदोलै मा दाबो अरा नङाबा थाला बन्द जाथारगोन आंना ओइ माना बोन्दोलै नोङो नासो खावनो फैदों नोङो ओइ आदा आं ना बोनाखैलै आं खिथु सुनो नागिरदों खिथु सुदों ना बोननानै खिथु सुदोंसो होनबावदों है जानाय नोंलालै र' साला सिखावफोरनाव बिराद गाज्रि बुद्धि थामारोलै हिन्जावखौ थगायना लाबोनाय आंना गोरोन्थि जामारदों बे संसार जागोन हिन्जावखौ माबा माबि होगोन होननानै आङो थगायना लाबोनाया आंनानो गोरोन्थि जामारदों आइदै नै सेन्देलाबो थाब बावलायबाय आंनो मा खालामनांगौ दालाय नै जानाय नंलालै